Hello friends, good morning. Welcome to Bodo YouTube channel. Bodo YouTube channel नोंथांमोनखौ बयखौ बरनाय जाबाय. ओमफ्राय फाइनली माने नोंथांमोननो शिलंआव थांगोन होनना खोन्थादोंमोन ना थ' फाइनली दिनै थांनो ओंखारबाय जोङो थ' दायो नै जों सानैजों थांगोन आरोना बै लोगो सासेजों आंजों ओमफ्राय दायो जोङो माने गामिनि लामायाव बास नेगासिनो दं आरो ओमफ्राय बासजोंसो थांगोन आरोना थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर ओमफ्राय जों दायो नै आदाबारियाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय जों दा शिलंनि गारि हमलायनोसै थ' शिलंआव थांनो थाखाय माने बैथिं थायो आरोना शिलंनि गारिया माने गारिखौथ' मोनबायमोन मोननाया माने बेवहाय नै गारिया बेनो ओमफ्राय मानसियानो जायाखै आरोना जों दा साथाम ना साब्रैल'सो दङ ओमफ्राय बे मानसि गारिया फुल जाबासो थांगोन आरो ओमफ्राय दसे नेबाय थानांसिगोन आरो फाइनालि आदाबारिनिफ्राय गारिया स्टार्ट जाबाय आरो नै ओमफ्राय थांसै जों दा शिलंसिम थ' नायलांबाय थादो नोंथांमोना शिलंनि ओमफ्राय नै नियाव जोङो फैयै फैयै माने आदा मोनफैबाय आरोना ओमफ्राय आदा माने मोनहैसिगोनानो ओमफ्राय सारदारजि धाबा ना मा होनो बेयाव ओमफ्राय साहा लोंनो लाखिदों आरो ओमफ्राय साहा लोंना लानोसै एसे ओंखाम उखैसोबाय दा नै फाइनेलि माने जि जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय दा जों थांसै आरो गारिनिफ्राय ओंखारबाय नैबेयाव माने जोंहानि आब' सासे थायो आरोना बेवहाय बेयावनो थासिगोन आरोना जों नैयाव दसे नेथ'गासिनो नै ओमफ्राय आबौआ लांना फैगासिनो आरो ओमफ्राय आबौखौ लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय जों दा रुमसिम थांगासिनो ओमफ्राय नै आबौआ सिगाङाव थांगासिनो बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखौनो दोनथ'नोसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थ' नेनानै थाबानो जाबाय शिलंआव माने जेसेबां आं जायगा गिदिंगोन सब नोंथांमोनहा देखायजोबगोन थ' नेनानै थाबानो जाबाय जुदि चेनेलाव गोदान फैब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय भिडिअखौ सोंनोसै